जों खाय बुबाग्रानो हेल्प खालामनानै किसा जे यूट्यूब या फेसबुक रगबो नुगै दङ जे बुबाग्रा किसा हेल्प नांगौ किसा सुबासो नांगौ हिनाय ngakabona जों सुबा लायनाय जे जोंनि पारावो जे बोरै रक तंनाय रक बुमा बदल तंनाय रक जे वारेस रक जतनो जे जनो किसा जे मानमानि 10 टाका 20 टाका 50 टाका जे सुकमानि हम हायख्लै जों सुबा नाय बुबाग्रानिबो आसो फान ओंलिया जे इलेक्शनो जे बिसो गोबांमा जे रांजोबै इलेक्शनो अंको खालायका बस हायसुंसि जोनो मोथांनाय जोंनि बुबाग्रा जोंनि ईश्वर जोंनि भगवान ब कायसासे दंसो जोनो जे मोथांनानै जोंनि दफा मोथांजांनाय एरपर जोङाबोनो दिसन खालायका जे जतनो जों जनो किसे जे मानमानि सुबा लायनाय बुबाग्रानो गे जों हाहाय खालायनो जे तंनाय ताखु बुखुग्रक जोंनि जे बुबाग्रानो हामजांनाय रक जतनो मते हायखालै जों हायखालै खक्ता खंनै थायै सुबा लायदि आसमानि को नाकालि उता राजा जे बासा वारो जे सिनि बुमा बतल जतन तंगो हिंगे आपन बागै ताबो किसे मिसे राजा बो हेल्प सानो किसे मिसे सुबाओ जतनो मा सुबा लाने सिनि रुकुरक हायता आइको सुबाओ याकोय बनो हेल्प मा खायने राजा बो एं बायरे रगो बिनि नग रक फालका अंको रक नि जुंग नुगुय तंगो ससियेल मीडिया रगो हिंगे गारि फालका सिनि बागै बो सेगलाय तंखा ताबो आपन बागै न राजा बो किसा जतनो हेल्प सामता और इंको सीट बो सेगलाय तंखा अंके जे राजा सावो अबनो जे चिनी लोकोरक बो राजा नि डिसिसन जे नामानि अबनो मो चिनी लोकोरक बो गसिना नांनाय हाय दिबा गसिबै जे मानमानि और जे राजा जे जंखा हंके आबो लोकोरक बो गसिरो मा जंनायता आमति कक्ताइको हंके जेहेतु जे आं जे सानामो संगो मीडिया रंगनो 2018 जे बीजेपी तुखा चलो पाल्टाइ हिनै तामनि कारणे आबो निनी बुरा बाटा बारिना नांनाय निनी कर्मचारी बेतन बारिना नांनाय हिनै जतनो चलो पाल्टाइ खायगा 2018 वो गाबो जतो रिबाय खाय बीजेपी ताबो केन्तो आबंलिया ताबो जे मथा राजानो जे हागै सोंतमान जागाव बयनो रोखांके सोंतंनानि कष्ट जाना कष्ट लामा रामजराय हिनार कष्ट अबन बागैनो जों मावान छगो जों तिपारा सा कचिं तंमानि जागाव के सुक दंग के जोंले वानसा बलंदबो दंग गत जागा दंग के थांमाया हिमाया अ बागैनो आसो जों किसिं जों जुदि नर लायखाबो खामानै अ राजाना हामजागै जत सिन तिपारा सानि बररक बुकुं बारारक जतनो हामजागै जुदि न राजानो रोखांके जों हामजागोता माने जतनो जत देश राज्य सिनि बरक रक अ जागाव सोंबाय बाक्सा मिलगै सोंबाय याप्रे थानचाय हिमै अंग अ बुट न रोखांके राजाबो हामजांनाय जोंबो हामजांनाय जतनो अ जागाव सुख दंनाय शान्ति दंनाय दा